अख्रांजों दावबायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। बड'लेण्डनि गोबाव समनिफ्रायनो सिमां सुजुनाय सिमाङा मोगथां महर मोनबाय। क'क्राझार सदननि सिङाव थानाय रुपसि उरां गाथोनखौ थांनाय 4 मे खालाराव बेखेवबाय। बोहैथि दाननि 8 खालारनिफ्राय अख्रां बिरनाय जात्रिफोरनि रोगानाय लाबोनाय हाबाफारिया जागायगोन होननानै खौरां मोन्दों। भारत हादरा कभिड-19 साग्लोबनाय 24 घन्टानि गेजेराव 4,13,000 गोदानै मोननो हादों आरो बेनिनो सा 3,980 जन सुबुङा थैबाय। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि अभिलाषा पाटेल बिथाङा 47 बोसोर बैसोआव कर'ना भाइरासनि साग्लोबनायाव जिउ गोमाबाय। अभिलाषा पाटेल बिथाङा सुशांत सिंह राजपुतनि सिसिरि सावथुनावबो खामानि मावदोंमोन आरो बिथाङा हिन्दी सावथुन मुलुगनि अनगायैबो माराठी सावथुनआवबो बाहागो लादोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा टिभि चेनेलावबो खामानि मावदोंमोन। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला बिथाङा पाटिला वाराणसीआव मोनसे वेब सिरिजनि शुटिं खालामबाय दंमोन। मुम्बाइआव फिन फैफिननायनि उनाव बिथाङा कर'ना जिउसाजों साग्लोबजानाय बायदि मोननानै टेस्ट खालामनायाव पजिटिभ होननानै खौरां मोनो आरो बेनि उनाव बिथाङा आइसिइउआव दंमोन, नाथाय बे समावनो बिथाङा रुंसारि जालाङो।